बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव 4 कौटिनि बिजाबनि केलेंकारि जाबाय बिथांमोना बे खोथाखौ लायराया भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगौ 6.3 नि दारै बिथांमोना बे खोथाखौ सावरायला बे CSB आ BTC नि सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होनायनि उद्देश्य गैया प्राय 47,000 स्टुडेन्टफोरखौ 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि थाखाय बिथांमोनहा एप्लाइ खालामहोदों नाथाय बिथांमोना सोरनाबा गांबा एडमिट कार्ड थांदों सोरनाबा गांथाम एडमिट कार्ड थांदों माने गांबा गांथाम एडमिट कार्डनि फिस बिथांमोनहा होनो गोनां जादों नाथाय एग्जामखौ मोनसेल' जिरायनो मोनखो हायाखै सिंगल एभिडेन्स गैया बिथांमोना साख्रि होनाय आरो जोंहा डाउट दङ बे पस्टआ SIU क्लियार गैया ओंखायनो जाय SIU क्लियार गैयैखौ बिथांमोना दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लफायनो थाखाय बिथांमोननि CSB बर्डआ दाखालि एग्जाम खुंनो थाखाय एडभार्टाइज होफ्लादों बिथांमोना जेखि बुंबाय थाथों नाथाय जोंनि खोथाया बेसो जे दिनै लोब लोब BTC नि सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा दिनै BTC खौ बासायनायनि सार्थआव आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ भबिष्यत खालामनांगौनि सार्थआव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि BPF दोलोआव हाबफैदों दाखालि बावैसो गंबा कलेजनि एक्स-जेएस बिथांमोनहा जोंनि BPF दोलोआव हाबफैदों जों पावाराव गैया अब्लाबो दिनै सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा जाय लेखा गोरों बिथांमोनहा BPF आव हाबफैदों खारना मा BTC खौ बासायनो नांगोन आरो BTC आव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिखौ बासायनो नांगोन ओंखायनो बिथांमोनहा जेखि जाया बुङा मानो बुंबाय थाथों नाथाय जोंना बेल' जे जोङो BTC खौ बासायनो नांगोन आरो BTC आव मोनसे गोग्गो सरकार लाबोनानै स्ट्रं मोनसे सरकार लाबोनानै BTC ओनसोलनि सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ नायनो नांगोन आरो BTC नि ओनसोलाव जि हाराहास्ति जादों जि रायजो राजाया दुखु खस्थ' मोनदों जाहाथे बाव गोजोन मोनसे सरकार स्ट्रं मोनसे सरकार आरो रायजो राजाखौ नायग्रा मोनसे सरकार बेखौ जों लाबोफिननांगोन इतिमयधे BTC नि रायजो राजा बिथांमोना जानजि खाफ्राबाय आरो दिनै जोङो भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय फ्राय 1000नि बारा सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै जोङो मेगा रेलि काम जयनिं प्रग्राम जों लादों दा जोंहा रेलि जालांगोन थांनानै मोनसे जायगायाव जोंहा जयनिं प्रग्राम दङ बाव दिनै भेरगाव ओनसोलनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना लोब लोब बाहागो लादों आरो बे BTC बासायनाय आरो प्रमद बर'खौ जों BTC निफ्राय जेरैखि जाया सरकारनिफ्राय बोख्लायनाय आरो BTC आव गोजोन आरो मोनसे स्ट्रं सरकार लाबोनायनि सार्थआव दिनै भेरगाव ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा दिनैनि बे मेगा रेलि आरो काम जयनिं प्रग्रामाव बाहागो लाफैदों बेसेबांसिम साख्रि होनो हागोन UPPL सरकारा सासेबो हायाखै सिंगल एभिडेन्स गैया बिथांमोना साख्रि होनाय दिनै ओंखायनो बिथांमोना दाखालि बावै मा खालामदों प्राय 47,000 स्टुडेन्टफोरखौ 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि थाखाय बिथांमोनहा एप्लाइ खालामहोदों नाथाय बिथांमोना सोरनाबा गांबा एडमिट कार्ड थांदों सोरनाबा गांथाम एडमिट कार्ड थांदों माने गांबा गांथाम एडमिट कार्डनि फिस बिथांमोनहा होनो गोनां जादों नाथाय एग्जामखौ मोनसेल' जिरायनो मोनगोन थारमाने मा बे CSB आ BTC नि सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होनायनि उद्देश्य गैया सेंग्रा सिख्लानिफ्राय पकेटनिफ्राय फैसा लांनाय बिथांमोना कौटि मा होनो एग्जाम फिसनि नामाव फिस लांबाय बे इनजास्टिस जादों गथ'फोरखौ फरायसाफोरखौ खनथाम खनबा एप्लाइ खालाम होननानै खनसेल' बिथांमोना एग्जामाव जिरायनो हागोन बे मोनसे इनजास्टिस जादों आरो जोंहा डाउट दङ बे पस्टआ SIU क्लियार गैया ओंखायनो जाय SIU क्लियार गैयैखौ बिथांमोना दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लफायनो थाखाय बिथांमोननि CSB बर्डआ दाखालि एग्जाम खुंनो थाखाय एडभार्टाइज होफ्लादों जों बेखौ BTC सरकारखौ आरो बिथांमोननि CBS खौ जोंनि सेंग्रा सिख्लानि लाइफजों भबिष्यतजों नोंथांमोना जाहाथे गेलेया आरो बिथांमोननि जि इन्टेनसन छात्र छात्रिनिफ्राय लुथिनाय बेखौ जाहाथे बिथांमोना बन्द खालामनांगौ बेखौ जोङो बिथांमोनखौ हुकियानि होयो एजुकेशन स्टाफ फोर्स होनना बुंदोंमोन बिथाङा दा बेनि बेलायावहाय गोबां दिनै बेबायदि भेन्सार स्कुलफ्रा बेबायदिनो थालांजोब्बाय बेनि बेलायाव मा बुङो भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगौ 6.3 नि दारै बिथांमोना बे खोथाखौ सावरायला बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव 4 कौटिनि बिजाबनि केलेंकारि जाबाय बिथांमोना बे खोथाखौ लायराया दा दिनै ओंखायनो फोरोंगिरिफोरनि दुखु जारलाखौ बिथांमोनहा बुजिया दिनै फोरोंगिरिफोरा बिराद दुखु जारलायाव दङ ओंखायनो जों बुंदों साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ गोसोआ बायनो नाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सरकार फैखांनायनि उनाव जोङो भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जों नाजागोन लास्टआव मोनसे कुइसन खालामनो नोंथांनावहाय बेजों लोगोसे दा जिखिनि लास्टनि इलेक्सना खाथि जाबोबाय दिनै बुंदों 17 बोसोरावबो जों दुखु मोनबाय बुंदों रायजोफ्रा आरो दा रुलिं पार्टियाबो बेबायदिनो खालामबायनो बुंदों अब्ला माबायदि घरे खालामनानै इनभाइटेसन खालामगोन होननानै नोंथांमोना नुहुरदों रायजो राजाया हाग्रामा महिलारिनि सरकार नांफिनगौ रायजो राजाया BPF नि सरकार नांफिनगौ BPF आनो मोजांमोन आरो BPF आनो स्ट्रं सरकारमोन होननानै दिनै रायजो राजाया बजबनायनि थाखायनोथ' भेरगावनि सेंग्रा सिख्लाया लोब लोब बाहागो लाफैदों जेरावखि थाङा BPF आ सरकार गैयाब्लाबो रायजो राजानि अनसायनाय बजबनायखौ जों मोनदों
बेखौ नोंथांमोनहाबो नुदों। ओंखायनो साफ्रोमनिबो गामि गामि हाग्रामा, न'खर न'खर हाग्रामा, जोंनो नांगौ हाग्रामा सरखार, जोंनो नांगौ मा होनो BPF सरखार। बे गामि गामि स्ल'गान सोलिगासिनो दं आरो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोनहा BPF खौ अनसायगासिनो दं। थेंक इउ।